जतन हामबाय जों फाइनाय 26 तारिख आगस्ट जों एडिसि हापांनि उंगै जों कायसा आदिनो एवारनेस प्रोग्राम खायनानै थांतंगो एवारनेस प्रोग्रामाव जों आदिनो जोंनि महाराजा बबाग्रा प्रदुत किशोर माणिक्य देव बर्मा वो आदिनो बिनि याक्ति खायै जों पयला जोंनि लाकाय मेलानि फर्म ताई बैंक एकाउंट खुलमनानै जों आदिनो रिनाय जोंनि दिनैनि जे मिटिंगो जों जोंनि सिउ साहेब आं रिसाइड खायै जे अफिसारानो तै बैंक अफिसारानो तै जे मिटिंखा अ मिटिंनि दि सन्ते जों आदिनो सिपाही जलाव 15 जनानो पयला जों रिगरानाय सिपाही जला जुनालो ताई वे जुनाल 21 जनानो एबा अबन परवर्ती समय जोंनि बैंक इस्टाब्लिश थानाय 2-1 दिन बिसिङावनो आबोनि बिसिङावनो जों आबोनि बिसिङावनो जों तेबो बरनो जों लोननि फर्म जों बागनाय बैंक एकाउंट खुलमनायनि बागैखाय आदिनो गोबां बरनो फायै नरक क्लान थांमानो आदिनि एवारनेस प्रोग्रामाव नरक फायजा इंखाय सायमाननाय बो सेक्टर जों नरनो लोन इनाय बोसोग्रिनाय आरो बिबनो कंपनीनि गारि अटो रबो डिसप्ले उनाय फिसारि पिगारि गटारि आब्रंनिबो डिसप्ले खालायजानाय माने फोन वाक रंनिबो आदिनो आरो बोसाराबो फुनुकजानानै कक्टंगो आबोनि बागैनो जारा चिनि एडिसि हापां ताई नर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि बखाक्तै जे लोन इजागै नाय बा लोन इजागनाय आदिनो नरक जत्तनो फायै नवाय अदितेरामो फायै नर फायदि चिनि जरांखा 11 समय जों आदिनो चेंनाय हंगाखाय आं थाख्लायो जारा एडिसि हापांनि उंगै एडिसि हापांनि ताई नर्थ ईस्ट फाइनेंस नि हयते जारा बैंक नि लोन नाना मुसुनाय नरक आदिनो फायै लोन नि फर्म ताई बैंक एकाउंट खुलमनानै नरक ना फायमानो आं खाख्लायो आदिनो नरक जतनो फायै बिबनो डिसप्ले बनाय फैमाननाय बबो स्कीमो नर लोन माननाय अब नर सायमाननाय आबोनि बागै नरनो फायनायनि बागै जों गोसारो हैगाखाय लोन नानानि बागै फर्मनि बागै कोनो रां पैसा नांला बैंक एकाउंट बो खुलमनो बागै कोनो रां कोना जीरो बैलेंस नर बैंक एकाउंट खुलबै माननाय ओंखाय अब जतनो जों परवर्ती समय जुनाल प्रत्येक जुनालन जों खुलमनायनि व्यवस्था खायतंगो प्रथम सिपाही जलाबो वे जुनालन जों अमनो चेंगारनाय ओंखाय आदिनो सिपाही जलानि फातारनिबो बा वे जुनालनि फातारनि जेकुनो जे 8टा जुनालनि जेकुनो बर' रक फायै आदिनो खानायफै माने स्पेशली आरो जुनालनि मेम्बार जुनाल चेयरमैन वाइस चेयरमैन जॉइंट चेयरमैन रो सब जुनालनि चेयरमैन वाइस चेयरमैन रो बरबो फायगानखाय काहामनाय कारण लोन बो साबबो सेक्टर रिजांनाय आदिनो बैंक रो जारा और कर्मकर्ता तनाय बरबो स्पष्ट बरबो बक्तव्य नारनाय गायसिनि इंगने हयतेबो ताम स्कीमो बा ताम सेक्टर एग्रिकालचार आरडीडी सेक्टर बबो सेक्टर जों साबनो बोसोखाय लोन निनाय अबादिनो क्लियर खाय साखलाय जानाय कां खाख्लायो नरक जतनो न आदिनो फायै लोन नि फर्म ता बैंक एकाउंट खुलमनानै नाफायनानै बागै कयजाव हामबाय बैंक को जागा खुलमनायखौ जागा खुलमनायखौ जागा खुलम जानाय बाहाय बायके जे फर्म ननानै मानके जतनो दा आबिना एकाउंट खानि फर्म ननाय ताई लोन नि फर्म आबिना दा जतनो खानि जों बैंक एकाउंट का वेस्ट जुनाल ने ऑफिसर जों खुलमनानै बागै जों कक्साप नाहारका हंगाखाय फर्म हंगाखाय आदिनो जों जारा बैंक एकाउंट खुलमनो मुसुनाय मोटामोटी जों रिनानि बागै आदिनो चाइतंनाय बैंक एकाउंट खुलमनानि बागै एके लोन नि फर्म का परवर्ती समय बैंक इस्टाब्लिश खायमानि परेखाय जों जारा नानो मुसुनाय जों जतनो फर्म निनाय हंगाखाय आदिनो बुबागारनि याक्ति जस्ट जों वेस्ट जुनाल का 21 जनानो जों बैंक एकाउंट फर्म बाय लोन नि फर्म बांनाय खाम बिसिङाव दावै एके सिपाही जलानिखाय 15 जनानो जों रिनाय गाय चिनि अरंखाय पत आदिनो जों 7टा साब जुनाल दङो वेस्ट हंगाखाय आदिनो जों 7टा साब जुनालनि नखर कामखायै जों रिनाय हंगाय सिपाही जलानिबो आरो 5टा साब जुनाल दङो हंगाय 5टा साब जुनालनि टोटल 15 जना माने प्रत्येक साब जुनाल 3 जनाखाय रिनाय हंगाय अब जुनाल चेयरमैन न बर सिलेक्शन खायै आदिनो मुंरिखाय बुबागारनि याक्तिखाय जों बरना आदिनो फर्म नायता गोसोरले नाबो उलमाना जों चिनि बैंक इस्टाब्लिश उंथांखायनो जों चिनि बैंक बायजा आलोचना मतेखाय जों अक्टोबरनि पहिलानि दिगिन हयतोनो जों लोन निनानै चेंसिनायता आदिनो जारा चिनि तिप्रासार गोबां बर' नार्सारिनि बागै
नार्सारि खालामनाय बागै जारा लाइसेन्स नाहारना मुसुंनाय आदिनो बरंना लाइसेन्स नि दरखास्त ताई लगे लगेनो लाइसेन्स निबो नार्सारि लाइसेन्स बो जों रिनान बागै जोङो आदिनो सायथबनाय एबं रिबुरि जानाय हिनै जों गखा जतन सिन एप्रुभ खुंखा बेंखाय ते कैसा क खिंजाखाय आदिनो बाजाज कंपनी महिंद्रा कंपनी ताई आरो दुईटा कंपनी नि गारिबो आदिनो डिसप्ले फुनुक जानाय बबनो जों लुनो जों थेपा जानाय इनके आबनि बागै न जतन कयो जारा लुन नाहना मुसुंनाय इंडस्ट्री नि बिभिन्न कतंग इंडस्ट्री बसं कोनाय इनके जारा बानिया खायना मुसुंनाय बिजनेस नि अबन बसं रिनाय एके विशेष करे जों एग्री सेक्टर ताई निनि उनखौ ARDD सेक्टर न जों बिसि खायो रिनाय ताई टेलरिंग जारा ट्रेनिंग रिनाय सर्टिफिकेट गोनां बरंनो बसं अग्राधिकार रिउइनो जों लुन नि बागै तिनि सालाय जाखा बैंक अथॉरिटी बाय